आं सानो जे बियो जुदि BPF नागारनानै थाङो बिनि पलिटिकेल केरियारा आघात जागोन आं जोबगोन होननानै बुङा आघात जागोन सासे 15 बोसोर मन्थ्रि जाबोनाया बिसिनि सुखु दुखुखौ दिनै नायनांगौना नायनाङा बिथाङा जुदि दोरोदनानै थाङो गुबुन दलाव जुदि थाङो अब्ला रायजो राजाया बेखौ बोरै समर्थन खालामनांगौ खालामनाय नङा आरो बे जि दोलावहाय थांगोन बे दोलनि रायजो राजाया बा नेताफ्रा बिनि थाखाय बिराद गोदान खारन मैयासो बे दोलोजों बिथाङा जुजिना फैनाय रायबोनाय बायदिसिना बुंबोनाय बेखौ थांब्ला मालाय मा रोखोम अनार होनो मा रोखोम जायगा होनो आं सानो जे बियो जुदि BPF नागारनानै थाङो बिनि पलिटिकेल केरियारा आघात जागोन आं जोबगोन होननानै बुङा आघात जागोन बिथांनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा सनमान ब्रह्मनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन जों जथेस्थ' खावलायबाय थाङै नेताफ्रा बयबो थांनानै बिथांखौ खावलायहैदों खिन्थु बिथाङा खोनासङाखै मा जादों रावबो मिथिजोबा बिथाङा हयथ' BPFखौ गारनानै दस्रायाव थांनोनो सिन्था खालामथारबाय गतिके बेहाय बेयो जाहैबाय डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो डिसिसन जानाय डेम'क्रेटिकेलि बयबो इन्डिभिजुवेला गावनि डिसिसन मथे थांनो हायो गतिके बेहाय जोङो इन्टारफेयार खालामनाय नङा जइन जादों BPFखौ मोजां मोनदों दिनै बयबो बुजिनो हादों कि UPPL दारै बाहाय जेबो जाला UPPLआ धंस' खालामबाय गतिके UPPLआव थानानै खुनु खामानि जाला आरो बेलेग दलावबो थानानै खामानि जाया BTCआव सान्थि लाबोगोनब्ला BTCआव खौसेथि लाबोगोनबा BTCआव जौगानाय लाबोगोनबा खालि BPF दल आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जागोन बे खोथाखौ बयबो रायजो राजाया दिनै उपलब्धि खालामदों बुजिनो हादों बेखायनो BPF दलाव प्रत्येक दलनिफ्राय हाजार मानसिया जगदान जाबाय थादों।